खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैलायबाय नोंथांमोना अननानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलां दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों बिजेपि गो बेक होननानै गसाइगाव सोहोराव आक्रासुवा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मुसुखा सावनानै गोख्रोङै खुद्रिसारदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय सारियालियाव दिनै आक्रासुवा थांनाय सानखालि एबा मैया धुबुरी जिल्लानि गुलुकुन्साव आक्रासुवा आलादा कमतापुर रायजो दाबि खालामनानै एबा कच राजबंसि माहारिखौ एसटि मर्यादा होनांगौनि थाखाय मोनसे गोख्रों सोमावसारनाय रेलि हाबाफारि खालामनाय जादोंमोन। जाय रेलि हाबाफारियाव पुलिसआ लाठिचार्ज खालामदोंमोन आरो लीना दलेनि बिथिङाव कच राजबंसि माहारिनि सायाव गाज्रि गाग्लोबो आरो गोबां रेलि खालामनाय सुबुंफोरा गाज्रि जोखोम जादोंमोन आरो गोबां सुबुंफोरखौ देहा फाहामसालिसिम लांनांगौ जादोंमोन। जाथायखौ नोजोर होनानै दिनै गसाइगाव सोहोराव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मुसुखा सावनानै आक्रासु लं लिभ आक्रासु जिन्दाबाद डक्टर हिमन्त बिश्व शर्मा हाय हाय लीना दले गो बेक बायदि बायदि स्लगानजों गोख्रोङै सोमावसारदों आक्रासुवा। एपिबि राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा उदालगुरियाव खौरां मेल लादों जायनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिदों बर' हारिनि मुंख्लंफोरनि सावा दिनै हाग्रामा महिलारि बिथां आरो प्रमद बर' बिथांमोननियाव नांबाय होननानै फोरमायथिदों। लोगोसे बिथांमोना फोरमायथिदों प्रमद बर' बिथांनि हिनजावाबो बिल बानायग्रादो अरुणाचलाव खारलांदोंमोन होननानै। जितु मुंख्लंफोरनि साव बियो दिनै जोंनि बिटिआरखौ जायफ्रा सलायदों प्रमद बर' आरो गबिन्द बिथांमोननियाव मुंख्लंफोरनि सावा नांगोन होनना बुंदों मानसिफोरा। बियो थारैनो नांमारदों। मारैहाय नांमारदों होनना बुङोबा जोङो बिटिआर एकर्ड जानायनि उनाव प्रमद बर'आ पावाराव फैनायनि उनावनो जोङो प्रमद बर'नि हिनजावखौबो जोङो ससियेल मिडियायाव गोबां ओंखारनाय नुदोंमोन, खामानि मावनाय नुदोंमोन। किन्तु आथिखालाव जों प्रमद बर' सारनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव नुला। जों खोनानो मोन्दों मोनसे समाव जोङो जितु दैमारि सारा सुटि लानानै फैदोंमोन, बे समाव जों दैमारि सारखौ लोगो हमहैनाय समाव गोबां लिडारफोरजों जों सावरायनो मोननायाव जों मोनसे मेसेज मोन्दों जे प्रमद बर'नि हिनजावाबो सोरबा टिका बिल होग्रा बिल बानायग्राजों अरुणाचलाव खारलांदोंमोन होननानै आरो प्रमद बर'आ लायनानै सिरियै दोनफैफिननाय जादों। दिनै बिथांनि न'खराबो गोजोननाय गैया आरो जिहेतु गबिन्द डिपुटि चिफ बिथांनि न'खराबो गोजोननाय गैया। बिथांमोननि न'खरावबो अर जोंनानै दङ। बेनो आसोल जितु मुंख्लंफोरनि साव थारैनो बियो नांमारदों। बिथांमोननि न'खरा दायो गोजोननाय गैया। बिथांमोननियाव थाखा फैसा जादों, सम्पति हाजोबादि जादों, नाथाय बिथांमोननि न'खराव गोजोननाया थारैनो गैमारा। बिथांमोननि न'आव अर जोंदों। बेनो जाबाय मुंख्लंफोरनि साव नांनाय। बेथ' ससियेल मिडियायाव बिथाङा बुंदोंमोन नंगौ। खिन्थु जितु सुइजारलेण्ड बियो रायजो राजानि थाखाय सुइजारलेण्ड नङा, बियो गावबागाव पकेटनि थाखाय सुइजारलेण्ड। गावबागाव पकेटनि थाखाय बिथांमोना सुइजारलेण्ड बनायना लाबाय, हाजोबादि सम्पति बनायना लाबाय, बेनो बिथांमोननि थाखाय सुइजारलेण्ड। गोजोन थासारिथ' बोरै बुंनो, गोजोन थासारि जानो हायाखै। खारन मानो होनबा गोबां एनडेबिआव नांनाय सेंग्राफोरा गोदाव सोराव जाबाय आरो मुंख्लं न'खरफोरा दासिमबो दुखुआवनो दङ। आरो दिनै बर'खौ खौसे खालामि जितु हारिखौल' नङा रायजोआवनो मोनसे समाजावनो खौसेथिया गैया। राजखान्थिनि थाखायनो नांलाय खमलाय बेबायदि जों समाजाव नुबाय थादों। मोनफ्रोमबो गामियाव बे जाबाय थादों। अब्ला जों बोरैहाय बिटिआर एकर्डनि उनाव गोजोन थासारि फैदों होनना बुंनो हादों। आरो जोङो दायो मिडियायाव नुबाय थादों आलमाया जाहा डिपुटि चिफनि गदाय होननानै जोङो मिडियायाव नुदों। मैगं बेफारिमोन जाहैदों आलमाया। मैगं बेफारिया बोरै करोड़पति जाखो होननानै जों बावैसो मिडियायाव नुनाय जादों। बे खोथाया बिथांमोना बुंखादोंमोन इलेक्सननि सिगाङावनो मैगं फानना जाग्राफोरखौबो जोङो नायगोन, मानसि खालामगोन होननानै। दिनै नंमारगौ मैगं बेफारिखौबो जों खामनायखौ नुदों। किन्तु रायजोफोरा नुदों जे बेनि जाहोना मा जाहोनाव बिथाङा देरदों बेखौ रायजोफोरा नुखादों। गदाय होननानै प्रसार खालामदों। बेखौ आं डाइरेक्टलि गावनिफ्राय बुङाखै, आं ससियेल मिडियायाव नुनासो बुंनाय जादों। आरो दायो मैगं बेफारिखौ नायनायाथ' नायबाय, किन्तु सासेल' नायबाय, आलमाखौल' नायबाय। मैगं बेफाराथ' गोबां दङमोन। गोबां बर' आइजोफोरा मैगं बेफार मावनानै जादों, बिथांमोनखौबो नायनांगौमोन।
नाथाय दिनै सासेल' नायबाय बेनिखाय रायजोफ्रा बुजिनो गोनां गैला जितु बाथुरियाव जों नुदों बेयो सैथो खोथा जे गदाय होननानै फोसावदों मिडियायाव बे सैथोआनो बयनिबो आंगो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बर' गोरिब सुबुंफोरनो हेफाजाब खालामदों। थांनाय समाव मेगन अपारेसन खालामना लाबोनाय सुबुंफोरखौ फैगौ समबाराव फिन आरोबाव नायफामफिनहोनो थाखाय साखाफारा जादों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा। खुलुमबाय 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 ओमफ्राय चेकआप थांजोबनांगौना नोंसिना फुरा जोङो समबाराव लांसै दे चेकआपनि थाखाय औ ओरैनो एसे मोजां मोनजोबदों दा मोजां मोनजोबदों दे दे समबाराव लांनोसै फुंखा कन्टेक्ट जाजोबखाबाय औ जाय जायना चेकआप नांगौ फुरा चेकआप जों लानानै थांगोनसै ज'नो ओमफ्राय दाख्लै मोनसे थाहैसैलाय बेयावनो जानोसैलाय नङा होमबा फैसै हरसे थानांगोन जे हरसे थानो थाखाय रेडि जानानै थाजोबखा गोदान दं नामा मेगननि नायनांगौ सोर आखाइ दिखोलाय देलाय गोदान जोंनाबो जागोन दे जोङो लेंहरदेरगोन नोंसोरखौबो आरो जाय जायना चेकआप दङ बेखौ लानानै थांनानै बास गंसे लांफिनबावसै दे ज'नो औ फुङावनो मोनाबिलियाव जोङो थांनाया बेलासियाव थाङोबा मोजां जागोन रबिबार बेलासियाव थांनानै समबार सानसे नायनाय रबिबाराव बेलासियाव थांनांगोन रा 12टानि गाहायनिफ्राय 12टानि गाहायनिफ्राय ओंखाम जाखाजोबदो न'आव ओंखाम जाना आरामसे फैदो ओंखाम जाना फैखादे जोङो 1टा सम ओंखारसै बेनिफ्राय दे 1टाबा 2, 3, 4, 5, 6, 7टायाव जों मोनहैबाय आरामसे जायगा लाबाय दे एबार 7टा 7:30टायाव मोनहैनाय जों बानायसै दे औ फैनायावबो सोरबा सोरबा एसे लेट जाबोबायना नेनांबाय फैनायाव चेकआपसोथ' एबार चेकआपआव टाइम लाया चेकआपआव एबार टाइम लानाय नङा औ चेकआपखौ बे गोदानै बानायजानांगौ रेडि जोबसैनो हरनो होनना बुंबाय